नै लोगोफोर दायो आङो बाजार सिङाव हाबबाय ओमफ्राय बे बाजारखौ माने जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि माने पाटगाव बाजार होनो आरोना ओमफ्राय दा आं बाजार सिङाव हाबबाय आरो ओमफ्राय दा मा लायनो नागिरदों आं नोंथांमोननो सेयार खालामलांसै माने लोगोफोर आंनि बायदेनाव माने गुन्दै लांफैनो फैदों आरोना माने जोंहा अमाया माथाम दंमोन नालाय बेनिखायनो दा अमाया गुन्दैया जोबनायलाय आं दा नैबे बायदेनाव माने गुन्दै लानोसै आरो माने बाखि दंमोन आरो बायदेनाव होनो गोनां 300 दंमोन ना 300 ओमफ्राय दायो लांदेरबावनोसै आङो मा दायो लांदेरबावनोसै केजियाथ' 12 टाका ना खमायाखै बेसे किमान बेसे हयसे 13.50 लागाव लोगोफोर मा खालामना जाबावनांगौ गुन्दै नामै सेरसेयावनो 13 टाका आथोनानो 13.5 टाका ओमफ्राय आङो दा बस्ता मोनसे लांनाय जासिगोन आरो ओमफ्राय सिगाङाव आंहा लांनाय माने आद्रा बाक्स दंमोन आरो ओमफ्राय आं दा बे बाक्सखौ होनानै आङो दा गोदान बाक्स लांफिनसै आरो माखासे खावसे होनानै खावसे लांफिनसै आरो दे लांनोसै एक बस्ता दे घन्टा बेसे अजन साराय 13 टाका नो लोगोफोर सेरसेयाव माने गुन्दैनि नामा दा ini दानाबो दं आरोना नैबे मडेल दङ ओमफ्राय आरो नैबे दं आरो मा होनो आं होफेरनाय जाया बिदिखौ मा बियास ना कत लेखा আছে ওজন क्यों लगे माफी लगे नाকি दे या 62 नै बेग मोनसे 62 दं लोगोफोर दायो आं लांसिगोन युट्युब भिडिअ फोरनि gimana caranya? 40 टाका जाबाय नो लोगोफोर दायो ओमफ्राय आङो लांसिगोन आरो ओमफ्राय बाखि तो प्लास करनाय ना 300 टाका আছে माने 11 টাকা হলো না মানে আগুন মানে 800 টাকা ডিজেল 300 টাকা বাকি থাকে দাই 840 টাকা নিলো 62 13.5 টাকা কেজিও 840 টাকা dalannya sih ada kami saya set kalau mesti kita punya langgar segari sih saya kalau itu pasti betul lah hana diko begari bahasa cuma lang gini sih saya kalau set kalau dia sekarang saya lagi balik kamera berapa ya ang sekarang saya notice lagi yang bisa gue horbai 840 টাকা yang 800 টাকা লাগছে member sekali baksi 340 টাকা baksi tapi dah cycle bana lagi baru cycle में करना था इसे dah ada itu bana lagu ada back side kadang awas wes udah kontak karo lagi ah YouTube bot Ini जोंनि बाजारनि हार्डवेर दखाना नायदो नै मा मा मोनो मालिका नै
Malik. Jawa ya Malik. Soलोंदों. र' दाबो मोजांखौनो लाबोनो हायाखै एसे सोलोंनो नाजागासिनो. लाबाय आरो हार्डवेयर मालिक नालाय लानांगोनानो. ओमफ्राय नै थिं दोनायनि मा दं मोनजोबगोन आरो बुस्थु ओमफ्राय नै ओरै रं थं दंजोबो जाहैबाय. नै मा रं नांगौ मोनजोबगोन आरो बेहायनो. ओमफ्राय थिं. ओमफ्राय नै थिं गुदामा 7 फुट 6 फुट ना 5 फुट दं ना 6 फुट 7 फुट 6 फुट 8 फुट 10 फुट 12 फुट दंजोबो आरो ना थिंआ. थिं गोथांबो मोनगोन नै. जोंनि पाटगाव बाजारनि सबसे देरसिन हार्डवेयर स्ट'रा बेनो. बिल्डिं आरो ना सूर्या सिमेन्ट हार्डवेयर दखाना बेनो आरो ना. ओमफ्राय दायो नै आंनि साइकेलखौ खुलिखांबाय. ओमफ्राय दायो काकाया बानायगासिनो. ओइ एक्सेलটা ভালো আছে না? খারাপ না? কোনটা চেঞ্জ করে ফেলবো? বলটা কি এরকম শেষ হয়েছে? বল সব বল লাগাবো। শেষ বল চেঞ্জ কোন চেঞ্জ হাফ চেঞ্জ। दा बेखौ बल गोदान होनानै बानायसिगोन आरो एकदम सालाय जालामोन आरो ना खाटां खुटां गाबनानैनो एकदम. ओमफ्राय जोंनि पाटगाव बाजारनि सबसे देरसिन माने साइकेल स्ट'रा बेनो आरो ना. माने क'क्राझार टाउनावबो बिसनिया माने हलसेल दंबावो आरो ना साइकेलनि. जिन्सनि मोनगोन लेडिसनि मोनगोन ओमफ्राय साखा गिदिर साखा फिसा एकदम स्पर्ट्सनि मोनगोन स्पर्ट्सनि क्लास ना स्पर्ट्सनिबो दंजाहैबाय साइकेल. किनाम टाउन गान्धी सिरिज साइकेल स्ट'र दंजाहैबाय क'क्राझार टाउनाव. हाफ्स गोदान होबायना काप्स. दायो नै बल हाउस गोदान होबाय आरो ना सोबाय ओमफ्राय गिरेजबो होबाय ओमफ्राय दायो जाबाय नै फिटिं खालामफिनबाय दायो जासिगोन आरो. दायो नै बानायखांबाय ओमफ्राय फैसाखौ हरनोसै आरो ना. फैसाया फैसाया बहा थाखाय फैसा बहा थाखाय 70 টাকা 70 টাকা 10 টাকা सवा खाबा লাগে ना देख 10 20 30 थैंक यू माने 80 टाकामोन आरो ना ओमफ्राय दायो 70 टाकानि बिबाय आरो 70 टाका लाखिबाय. मैगं दखान दंजोबो आरो ना. नै लोगोफोर जोंनि पाटगाव बाजारनि मैगं दखाना. ओरैजाय अमा बेदर मोनो आरो ना. आं हाबफैबाय थानाय जानाय मोनला. ओरैजाय अमा बेदर मोनो आरो फानगासिनो आरो अमा बेदरा. दा आं थांफिननोसै न'आव. गुन्दैखौ हरफाबाय आङो टट' गारिनो ओमफ्राय न'आव दोनहैसिगोन आरो माने गामि खाथिनिखा गारिया ओमफ्राय दोनहैसिगोन आरो गुन्दैखौ. ओमफ्राय आं गुन्दै लर होनाय ओमफ्राय थिखोनायखौ आङो भिडिअ खालामनो हानाय जायासै माने केमेरा हमग्रा गैयामोन नालाय डिस्टार्ब जायो बेखायनो. ओमफ्राय न' फारसे थांनो ओंखारबोफिनबाय नै लोगोफोर. नोरैजाय सेरफांगुरि थाङो नै लोगोफोर बेथिंजाय सेरफांगुरि थाङो ओमफ्राय नोरैजाय बङाइगाव फारसे थाङो आरो बेजों. थाव दिपु बियो पाटगाव लाब्राबथि. बेखौ पाटगाव लाब्राबथि होनो जायगाखौ.
लोगोफोरनो गुन्दै सफैनानै आङो आदार हैखांबावबाय आरो